खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 22 मार्च 2026 मायथाइ एबा 7 चैत्र दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि साननाया रोखा थागोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान थांखिनि सायाव सावरायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव समानथि गोनां थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सुबुंफोरजों गोनांथार सावरायनाय जागोन। मोनसे गोजाम आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनायनि जाथावना दं। गोसोआव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। नोंथाङा सावस्रियाव सरासनस्रा थाजा मोनदांगोन। सानजौफुनि उनाव मुलाम्फा गोनां खौरां फैनो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान मावथांखि लानानै सिगांथिं आवगायलांनो खाबु मोनगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। मोनसे गुसुं दावबायनाया बाहायजाथाव जानो हागौ। मोनाबिलियाव गोजोननाया बांगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो सोलोआ मुलाम्फा लाबोगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि दिदोमथि लाखिनाय जागोन। न'आव गोजोन आबहावा थागोन। गोजाम सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। सानफ्रोमबोनि खामानिफोरा गोरलैयैनो फोजोबगोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। लोगोफोरजों गोनां सावरायनाय जागोन। सानजौफुनि उनाव मोजां नेरसोन नुजागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। मोनसे गोदान सानस्रिया नोंथांखौ थुलुंगा होगोन। गोजोननाया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 46 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथिनि थाखाय नोंथांनि खामानिया गोरलै जागोन। गोदान खाबुफोरनि फारसे गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। फिसा-फिसा रांखान्थियारि दावगानायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोदै बुब्लिफोरा नखरजों थांफागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोसोआव सोरजिलु गोहो थागोन। फरायसाफोरा गोदान थुलुंगा मोननो हागौ। गोदान खारिथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा गोसोआरि महरै रेजें मोनगोन। मोनाबिलियाव खामानिफोराव गोख्रैथि जागोन। दावबायनायनि खाबु थानो हागौ। मोनसे गोदान बिथांखिया इयुननि थाखाय बाहायजाथाव जागोन। साना गोसो गुदुं थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 48 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि बिफावआ गोनांथार जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव लासै-लासै जौगागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननो हायो। सावस्रिया सरासनस्रा थागोन। लोगोफोरजों गोनां सावरायनाया जानो हागौ। सानजौफु समाव मोजां खौरां फैनो हागौ। गथ'साफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। सानफ्रोमबोनि हाबाफोरखौ आब्रुथियै मावफुंनाय जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोरखौ लानो गोनां जानो हागौ। गोसोआ दबथायनानै थागोन। हरआ गोजोन जागोन। समा नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 51 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा फोथायनायजों आवगायलांगोन। खामानि थिलियाव गोदान जाफुंसारनायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जानो हमगोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया गोख्रों थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। गोदान बिथांखिफोराव दावगानाय जागोन। आद्रा थानाय खामानिया सिगांथिं थांगोन। मानआ बांगोन। सानजौफु समाव रिलिफ फैगोन। गोदान बिबाना नोंथांखौ थुलुंगा होगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। मोनाबिलिया गोजोनथाव जागोन। साना जाफुंसार जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 54 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि दिनै खामानिफोरखौ सानथांखि बादियै फोजोबनाय जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव गोदान सावरायनाया जागायजेननो हागौ। नखरनि समानथिखौ लाखिगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फरायसाफोरा मुलाम्फा मोनगोन। गोदान खारिथिया लामाखौ रोखा खालामगोन। सानफ्रोमबोनि खामानिफोरा जाफुंगोन। लोगोफोरनिफ्राय मोजां सुबुरुन फैगोन। गोसोआ सिरि थागोन। सानजौफु जानायनि उनाव मोजां खौरां जानो हागौ। गोदान बिबाननि थाखाय फोथायनाया बांगोन। गोसोआ दबथायनानै थागोन। गोजोननाया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि दिनै समानथि लाखिनाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि इसारा थानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै जागोन। नखरजों मोजां सम बारहोगोन। सावस्रिया मोजां थागोन। मोनसे गोदान बेसाद मोननो हागौ। मोनाबिलियाव माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा दावगागोन। गोसोआरि रोखाथिया थागोन। मोनसे गोदान दिथायाव साननाया जौगागोन। सानफ्रोमबोनि खामानिफोरा जाफुंसारगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। वृश्चिक राशि दिनै गोख्रों थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव दावगानायनि लामाया गेवगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननाय मोनगोन। नखराव सुखु गोजोन थागोन। मोनसे गोदान मावथांखिया मुलाम्फा लाबोनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोसोआव थिरांथा थाबाय थागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोनसे फिसा जाफुंसारनाया गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। मोनाबिलियाव गोजोननायखौ मोनदांगोन। गोसोआरि गोहोआ थाबाय थागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जानो हागौ। गोदान थुलुंगा मोनगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै नोंथाङा गोदान खाबुफोरनि थाखाय गोसो गुदुं मोनगोन। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाया जाथावना। नोंथांनि मावथांखिखौ खामानि थिलियाव गनायना लानो हागौ। नखरजों लोगोसे रंजानाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान दावबायनायनि जाथावना दं। सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। सानजौफुनि उनाव मोजां नेरसोन नुजागोन। गोसोआ खुसि जागोन। मोनसे गोदान लामाजों दावगागोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। साना बाहायथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा केसर गाब। मकर राशि दिनै खस्थ'नि फिथाइया रोखा जागोन। फालांगियाव गोदान गोख्रैथि फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया मुलाम्फा जागोन। नखराव फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिबानफोरा थुलुंगा होगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोसोआ दिदोम थागोन। गोदान सोमोन्दोफोरा बाहायजाथाव जागोन। सानफ्रोमबोनि खामानिफोरा थि समावनो जोबगोन। फिसा जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। गोसोआरि रोखाथिखौ लाखिगोन। मोनाबिलिया गाहाम जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबु थानो हागौ। लोगोफोरनि हेफाजाबा थुलुंगा होगोन। सावस्रिया मोजां थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। नखराव गोरोबलायनाय थागोन। मोनाबिलिसिम गोसो गुदुं थागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। गोसोआरि रोखाथिया थागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। सानजौफु उनाव मोजां खौरां फैगोन। गोसोआ सोरां जागोन। साना मोजां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नखरनि सोरबा गोजोनग्लायनाय होगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव फोथायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। गोसोआ समानथि थागोन। खामानि थिलियाव हेफाजाब थागोन। सानस्रिफोरा मोनसे गोदान दिथायाव जौगागोन। सानजौफु जाखांनायनि उनाव गोसोआ सिरि जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। समाजारि सोमोन्दोआ गोजोनथाव जागोन। फिसा फिसा जाफुंसारनाया गोजोननाय होगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।